दिनै आबिरुसि क्रीडा दिवस अर्जुन बान्था मोनगिरि बगेश्वर बरुवानि जोनोम सानजों लोब्बा लाखिना आसाम नाङै क्रीडा दिवसखौ फालिदों। दिनै अर्जुन बान्था मोनगिरि बगेश्वर बरुवानि जोनोम सानखौ गासै आसामजों लोगोसे बिटिआरआवबो जिल्लानि गेलेमु अबिरुसि सान एसडिपिअ मावख' साथाथि टंलायाव फालिदों। मख'नो गोनांदि बे सानखौ भेरगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि दैदेननायाव आरो उदालगुरि जिल्ला गेलेमु मावख'नि हेफाजाबाव फालिनाय जायो। भेरगाव महकुमानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो ब्लकनिफ्राय सा 36 गेलेगिरिफ्रा 21 किल'मिटार माराथन खारनाय बादायलायनायाव इएम दावबायसा बर'आ फ्लेग अफ खालामना जागायजेनो। बे हाबाफारियाव कालिंदुवार बियाबनि एमएलए दिलीप कुमार बर', भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर', भेरगाव जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि देरहासात बर' आरो नेहाथारि बिनोद दैमारिनि अनगायैबो उदालगुरि जिल्ला गेलेमु बिफाननि सरकारि मावख'गिरिफ्रा बाहागो लायो। आरो बान्था राननाय हाबाफारियाव भेरगाव महकुमानि एसडिपिअ दुर्गा किंकर शर्माया बाहागो लाना बान्था राननानै होयो। गोलाव खारनाय हाबाफारियाव सेथि बान्था महरै 7,000 रां, नैथि बान्था 5,000 रां, थामथि बान्था 3,000 रां आरो साबा बादायारिफोरनो थुलुंगाखां बान्था महरै 1,000 रां बान्था होनाय जादों। सा सानजा भारतनि गिबिसिन अर्जुन बान्था मोनगिरि भगेश्वरी बरुवा बिथांनि दिनै जोनोम सान 3 सेप्तेम्बर आरो बे 3 सेप्तेम्बर बिथांनि जोनोम सानखौ आसाम सरकारा रायजोआरि गेलेमु सान महरै फालिबोदों आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो जोङो बिटिआर सरकाराबो जोंनि ओनसोलाव जोंनि गामि ओनसोलाव जाहाथे गेलेनायनि सांग्रांथि लाबोनो हायो आरो अर्जुन बान्था मोनगिरि भगेश्वरी बरुवानि जि जोनोम बा बिथांनि सोमोन्दै जाहाथे जोंनि गेलेगिरिफ्रा मोनथिनो हायो, गार्जेनफ्रा मोनथिनो हायो, बिनि सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो बिटिआरआव थानाय मोन 10 महकुमायाव जोंनि जिल्ला गेलेमु मावख'गिरिनि हेफाजाबजों आरो जोंनि लाइमोन इउपिपिएलनि दैदेननायजों बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। गुबुन गुबुन महकुमायाव गुबुन गुबुन आयदाखौ लानाय जादों, जेरै दिनै भेरगाव महकुमायाव माराथन खारनाय आरो बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि आयदाखौ सायख'ना लानानै दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बे 3 सेप्तेम्बर एबा अर्जुन बान्था मोनगिरि भगेश्वरी बरुवानि जोनोम सानखौ फालिनायनि थाखाय थांखि लानाय जादों। दिनै जिहेतु माराथन दौर जायखौ गोलाव खारनाय होननानै बेनि जि बादायनाय बे बादायनाय हाबाफारिनि गेजेराव सरकार एबा नोंथांमोननि बिटिसि सरकारनिफ्राय मा बान्था जायगा जोङो बेबायदि राङारि बान्थासो लाखिनाय जादों। गुबुन गुबुन महकुमायाव हयथ' बिनि बान्थानि बिबां बा बान्थानि होनायनि माखासे राहाफ्रा गुबुन गुबुन जागोन, नाथाय जोङो मोनफ्रोमबो महकुमायाव 30,000 जोङो बिटिआर सरकारनिफ्राय हरनाय जादों। दिनै भेरगाव महकुमानि बे गोलाव खारनाय बादायलायनायाव सेथि बान्थानो 7,000, नैथि बान्थानो 5,000, थामथि बान्था, ब्रैथि बान्था दङ आरो बिदिनो साबा बादायारिनो साबायखर बावनाय बान्था जाय कनसलेसन प्राइज बेखौबो लाखिनाय जादों। बेखिनि बान्थाया थोजासे नङाब्लाबो बाहागो लागिरिनो मोनसे सन्मान होनाय बेखिनिखौ होनाय जादों आरो गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदिनो इभेन्ट लायै इभेन्ट बान्थाखौ होनायनि थाखाय थांखि लानाय जादों। भगेश्वर बरुवानि जितु जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै जिहेतु क्रिया दिवसखौ फालिबाय आरो बेजों लोब्बा लाखिनानै जिहेतु नोंथांमोना माराथन खारनाय गोलाव खारनाय बादायलायबाय मा बुङो? आं दिनै जायफोर बिथांमोना नैबे भेरगाव जिल्ला आरो भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स जों ज'हायै जोङो जि माराथन रेस खुंदों आरो बे खुंनायावहाय जोंहा माखासे पार्टिसिपेटफोरा फैनानै दिनै जोंनि बे खामानिखौ जाफुंसार फैबाय। दा बिनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो लोगोसे बे हाबाफारियावनो जों पुलिस बिफान, मेडिकेल बिफान आरो बायदिसिना बिफानाव थानाय बिथांमोना दिनैनि जि माराथन रेस खारनाय बेवहाय जों फैनानै बिथांमोना हेफाजाब होबाय आरो दिनै बे माराथन रेस खारनाय बेयो जोंहा जोबनानै थांबाय। आं दिनै थारैनो जोंनि लाइमोनफोरखौ अर्जुन बान्था मोनगिरि बिथां भगेश्वर बरुवा बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनैनि जि सान जोङो खुंदों, जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जि अबिरुसि क्रीडा दिवस जों दिनै खुंदों, बेवहाय जाय लाइमोनफोरा
जे बेवहाय हेफाजाब माने जों फैनानै बे माराथन रेसाव बिथांमोना बाहागो लादों आं बिथांमोनखौ बुंनो नागिरदों आरो खावलायनो नागिरदों जे जोंनि देहाखौ जुदि जोङो मोजाङै लाखिनोब्ला लोगोसे जोङो थांना थानायनि जि राहा लामा बेखौ जुदि जोङो गेलेनायनि गेजेरजोंबो जों मोननो हायो आरो बेनि जोङो उदाहरन हिसाबै मानगोनां अर्जुन बान्था मोनगिरि भगेश्वर बरुवा जों बिथांनि जि माने जोनोम सान बा बिथांनि जि माने हिस्ट'रि जों बेखौ नायनानै जों मोनथिनो हायो जे बिथाङा गेलेनायनि गेजेरजों सारा बुहुमावनो बिथाङा गावनि मुंखौ आरजिनो हादों आरो बेजोंनो माने बिथाङा गावनि जिउखौबो खुंनो हादों आरो लोगोसे बिथाङा माने जोंनि बे आसामनि बा जोंनि भारतनि लाइमोनफोरखौ जे बिथाङा माने गेलेनानै जे गावनि मुंखौ बे बुहुमाव माने जारिमिन महरै सोरजिलांनो हायो बेखौ बिथाङा दिन्थिलांबाय आरो बेखायनो आङो जोंनि लाइमोनफोरखौ बुंनो सानदों जे गेलेनाया खालि माने मोनसेल' बियो गेमल' नङा बियो गावनि थांना थानायनि राहा लामा आरो गावखौनो गायसननायजों लोगोसे गावनि मुंखौ सारा बुहुमाव जारिमिनारि माने समायना हांखोजों लिरनो हानाय मोनसे बियो लामा दा बेखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायगोन जे बायदिसिना बिथिङावनो माने गेलेनायावनो जा बा जिखि जाया आरिमुआवनो जा जोंनि लाइमोनफोरा बेवहाय बाहागो लानांगोन आरो माने गावनि देहाजों लोगोसे थांना थानाय राहा लामाखौबो दानलांनो हायो आं बेखौनो आं भेरगाव जिल्ला इउपिपि लाइमोन आफादनि जे आफादगिरि हिसाबै आङो खावलायगोन जोंनि जे माने लाइमोन हान्जाफोरखौ जाहाथे बिथांमोना फरायनायजों लोगोसे माने गेलेनाय आरिमु बायदिसिना बिथिङावबो जाहाथे साखाफारा जायो बा गेलेलाङो आरो लोगोसे आङो भेरगाव जिल्लानि जोंनि मावथि बिथांमोनखौ साबायखर बावदों बिथांमोना खोब खम समनि गेजेरावनो जों गासैबो जयै मिलायनानै माने सानथामनि गेजेराव नैबे प्रग्रामखौ जोङो साक्सेस खालामनो हादों बेनिखायनो आंनि जि मावथिफारि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो लोगोसे जोंनि जे माराथन रेसाव बाहागो लाफैबाय आरो फिन खेबसेबाव बिथांमोनखौ साबायखर बावबाय दिनैनि जिथु माराथन दौर बा गोलाव खारनाय जिथु बादायनाय बे बादायनायावहाय बादायारिफोरनि थाखाय मा औ दिनै जोङो बादायारिफोरनि थाखाय जोङो 8टा प्राइज लाखिदों मोनथामा जाबाय सेथि नैथि थामथि बेनिफ्राय जोङो साहाफानि थाखाय कनसलेसन जोङो प्राइज लाखिदों 1000 करि गिबि प्राइजआ 7000 नैथि प्राइजआ 5000 थामथि प्राइजआ 3000 ओमफ्राय कनसलेसन प्राइजआ 1000 आरो बेनिफ्राय जायफोर बिथांमोना बेवहाय पार्टिसिपेट लादों बिथांमोननोबो जोङो सप्तासेनि गेजेराव पार्टिसिपेट सार्टिफिकेट जों बिथांमोननो गासैनोबो गथायगोन बेसेबां गोलाव खारनाय बेयो गासैजों 21 किल'मिटार 21 किल'मिटार गिबि बान्थाखौ जोंनि